मिथिंगायारि खैफोदजों गोबां सुबुंनि जिउ खहा। थांनाय बावैसो सानफोराव आसामाव गिख्रंथाव दैबाना जानानै गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांदोंमोन। न'-बां, लामा-सामा, बारि बागान गासैबो दैजों लोमसाव जादोंमोन। आसामनि राजधानी गुवाहाटी नोगोरावबो दैबानाजों लामाफोरा दैमानि महर लादों आरो गारिफोराबो नावफोरबादि गोजावनायखौ नुनो मोन्दों। आसामाव दैबाना जानायाव दासिम सा 68 सुबुंफोरनि जिउ खहा आरो 5 लाखनिबो बांसिन थागिरिफोरा खहा जानांदों। आसामाव गोबां दैबाना जानानै भुगिनांदोंमोन आरो आसामाव दैबानाजों थैनाय सुबुंफोरनि अनजिमायाबो बारायबाय थादों। गं 12 जिल्लाफोराव बे दैबानाया जादोंमोन आरो चराइदेउ जिल्लानि सुबुंफोरा बयनिख्रुइबो बांसिन खहा जादोंमोन। आसामाव दैबाना गाज्रि खहा खालामदों। आसामनि जरहाट, तिनिसुकिया, डिब्रुगड़जों लोगोसे गोबां जिल्लानि मानसिफोरा दैबानाजों भुगिनांदोंमोन। 7 लाखनिबो बांसिन मानसिफ्रा आरो 852 गामिफोरनि थागिरिफोरा गावनि न'-बां गारनानै गुबुन दाबसे थावनियाव रिलिफ थानो गोनां जादों। दैबानानि जाहोनाव 25,000 हेक्टरनिबो बांसिन आबाद खालामग्रा हाया दैनि सिङाव गोदोनानै थादों, जायनि जाहोनाव फसलफोरनि गाज्रि खहा जादों। बेबादिनो आसामनि थागिरिफोरा दैबानाजों जुजिनांनायाव एनडीआरएफ, आर्मी, एसडीआरएफ आरो फायार इमारजेन्सि सार्भिस आरो लकेल एडमिनिस्ट्रेसनफोरा हेफाजाब होदों। बे दैबानाजों माखासे सुबुंफोरा जिउ खोमाना लानो गोनां जादों आरो दासिमबो माखासे गोथै सह'खौ नागिरना मोननाय जायाखै। बे दैबाना जानाया आसामावनो गोबारै गोहोम खोख्लैनायखौ नुनो मोन्दों।